गोमानायनि रादाब क'क्राझार जिल्लानिफ्राय सेरफांगुरि ओनसोलनि 2 नं सियालमारि गामिनि दिनो ब्रह्मनि फिसाज्ला बगदत ब्रह्मआ गोमानानै दं। थांनाय 28 मेनिफ्राय गोमाना दं बगदत ब्रह्मआ। 18 बोसोरनि बगदत ब्रह्मआ आरो गान्जाबिल गामिनि बिबै बिबौनि न'निफ्राय गोमादों बगदत ब्रह्मआ। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बायदिब्ला हरनि 10 रिंगासो समाव न' साखाथिनिफ्राय सिनाय मोनै गारियाव दिखोनानै लांदों बगदत ब्रह्मखौ। बगदत ब्रह्मआ सासे बबा आरो खोमा खोनायै सुबुं। दिनै माखासे सान बारलांबाबो नागिरना मोनफिननायनि जाहोनाव खौरां बिजोंनि गेजेरजों बबेबा जायगाफोराव नुसनबायब्ला 9678384599 एबा 6002209261 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों नखरा। आरो सेरफांगुरि सियालमारि गामिनि बगदत ब्रह्मआ गोमानानै दं। आरो दिनो ब्रह्मनि फिसाज्ला बगदत ब्रह्मआ गोमाना दं 28 मेनिफ्राय। आंनि मुङा मुस्लिम नलाल ब्रह्म। गामिया नौथ सियालमारि, पस्ट सेरफांगुरि, थाना सेरफांगुरि, जिल्ला क'क्राझार। आङो बे गथ'नि बियायं, बे गथ'आ आंनिनो बियायं फिसा। बे गथ'नि मुङानो जाहैबाय बगदत ब्रह्म। बैसोआ 18 बोसोर। दा बे गथ'आ ओंखारलांनाय टाइमा बिबै होननाय मथेबा 9टा 10टा। बियो गान्दाबिलिनि। आरो नैबे गथ'आ जाहैबाय बे आंनिनो बियायं फिसा, नौथ सियालमारि गामिनि। बिनि बिफाया जाहैबाय नैबेनो। बियो गोबावसै बिबैनाव थानाया। दा गोमानायाथ' बिबैनि न'निफ्रायनो गोमादों। गोमानायाथ' बै जायनाखि लांग्रा, बे लांग्रा मानसिया एसे गोबावखासैमोन खोमा। माने बेखौ फुस्लायनानै बेखौ दाखालिसो माने फुस्लायनानै बेखौ गावनि माबाजों सोलोजोंहाय माने लांनो हाथायनाय जाबाय आरोखि।